Hi friends, welcome back to my YouTube channel. आं गोबां समनि उनावसो YouTube channel माने vlog बानायनो मोनदों आरो माने बानायथाराखैमोन नालाय नै दा आं बैसागुनि reels बानायनो नागिरदों आरो स्कुटिजों फैदो नै स्कुटिजों फैदो नै जि मोजां नोंथांमोनाथ' सिगांफोरनो आं reels भिडिअ बानायनायफोराव नैफोर जायगाखौ नुखांबायानो जानो हागौ दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो हाय गाइस नै देलायफिनदो आरो खानजङा बहा थांखोथाय देलायफिनदो आरो आं जेबो लाबोआखै ब्लासफोरखौल' लाबोदों ओमफ्राय खानजं लाबोदो गाइस आंनि बिखिनाखौनो मोजां मोनबाय आरो जायगाखौ जि मोजां बिखिनानो बानायनोसै आरो आङो मामि आंनि खिनानो बानायनोसै ना मामिया खोनायाखैनो बिथिंसो माबा नायबाय थाबाय र' बैसागु सफैलायदाव खौहाय बुंनो रोङा आरो जायगायाबो गोजौ गाहाय गाइस बैसागु सफैब्ला दाउखौ गाबैब्ला थांनोसै लोगोफोर बारा गोबाव खालामबाय थाला लेट्स गो थांसै गाइस बाय बाय